Jaga makin moja. Nabi coba Hawaii dengan. Hawaii aku pun dom deh bawa dalam besar. Kamu sampai apa ya? Makan mana? Ayo sudah setiap punya nang ye. Apa bang? Januari nanti Februari. Bolongnya kerlain apa? Macam tipe pas nih kan? Senang itu dia. Mudem kerbe. Ayo, betul apa? Kalau ang sama sembilan sama mudem saya kan mudem. Jangan ada independen sih, independen. Ya udah, satu ini. Bây giờ Bilang sih. Oh sudah. Lai sudah nggak? Oh boleh. Sudah. Bukan aja dia terada deh. Sama ya. Fully body call ya? Bye bye. Oh betul. Oh betul. Sini đâu rất là nó đăng lên. Cái chỗ Hà Giang này kia đăng lên. Đi Hà Vĩ Nhân. Đi Sara iso. Hả? Sara này mà đi. Ôi. Siri kita ada lu Malaysia. Sari pakai dia juga. Lain dia. Diskan ka. Oh, sekolah aja lain itu. Kelas apa? Oh. Kelas mana? Rai itu kelas tara. Oh, rai itu juga. Oh, bawa. Rai apa kerja tu? Ini pada, oh masih dar lama tu. Mari thằng đi đây bên thì đây lại thì thằng này bắt thằng này đây để đây sao chứ quên mà bukan apa master itu bukan ada Tahu ni. sedang dan kayak baik master tadi apa tu kita sekolah master tu thằng làm lấy cái gì kiểu sẽ cứ sẽ kayak tahu nữa. Finally guys, नै जों दा सापात बागानाव मोनफैलायबाय आरोना दोमनि सापात बागानाव फैदो आरोना बेलासिनि बेरायनो फैदो आरोना न'आव मा खालामना थाबाय थानो बरिं होननानै गाइस जों दा सापात बागानाव फैदो आरोना दोमनियाव फाइनालि गाइस नै नायबाय था गाइस भिउखौ नाय जादों माने अखा गोलैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बाहाय बोरैबा नुदों पिक्चारखौ माने साफाबो नुदों बोरैबा ओमफ्राय मबाइलाबो दाम खमनि नालाय ओमफ्राय हिट नुवाखै गाथायनो पिक्चारखौ नै जों दा माने साहा बागाननिफ्राय फैबाय आरोना जों न' फारसे फैफिनबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो गाइस स' नोंथांमोन नायलांबाय था माबायदि जों दा मुसुलपुर लाइन जा फैबाय आरोना मुसुलपुर जा डाइरेक्ट थांखानोसै ओमफ्राय मुसुलपुर ओरै बोरिमुग ओरै बोरिमाखा ओंखारलांसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था आङो जेसेबां हायो थांनायखौ देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिउवार्स साबसक्राइबारफोर गाइस नायलांबाय था जोंनि इजानि मुसुलपुरनि लामाखौ सोरबा फैफेराखैबा इजा स' गाइस नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम नै दा जोङो मुसुलपुर मोनथारसिगोन आरोना स' मुसुलपुर मोनथारसिगोन गाइस मुसुलपुर मानसिफोर सिखारलै स' गाइस ओमफ्राय नैयाव जोङो थाव डिपुआव थाव सोलांनि आरोना माने मानसियाबोथ' दैसै लोंबाय नालाय ओमफ्राय दा गारियाबोथ' दैसै गाङो नालाय ओमफ्राय सोलांसै आरोना बिनिबो बिगासिनो माने दा जों सोखांबायमोन आरोना थावखौ सोखांनानै दा जोङो सलायफिनबाय आरोना स' गाइस नायलांबाय था एबार मुसुलपुर टाउन मोनथारसिगोन आरोना ओमफ्राय मोनबायानो दे जों माने एसे जुराव फैदो आरोना माने अखायाबो बाहाय हां जाबाय थादों आरोना फ्रि फ्रि थाइफ्रिनायालाय दाबो थेवबो फ्रि फ्रि अखाया जेबो नङा माने जोंनि थाखाय माने बेखौ मोनबाय थाखायो नालाय एख' मोना स' गाइस नोंथाङा नायलांबाय था नै फाइनालि मुसुलपुर मोनबाय आरोना गाइस मुसुलपुर मोनथारबाय माने नैजा सोनाबजों माबा मोनो दा गाइस आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखानोसै आरोना जों माने न' मोनखासिगोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनि लामायावनो फोजोबखानोसै आरोना स' गाइस बाय बाय उनाव लोगो मोनलायगोन